गथ'नि बिमा बिना रानि दैमारिया दान मोननै सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। आंगो फिसाय फैलाव दैमारि आरो सानै फिसाजोआ न'आव फैफिननो खावलायहरदों बिना रानि दैमारिखौ। जेराव फिथाइया मामिया फैफिननांगौ। जुलिया जोनोमाव खनसेल' जायो हिसाबै आंनो नांफिनगौ। अननानै फैफिनथों जाहाथे गथ'फोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सामखागुरि गामिनि थागिबि फैलाव दैमारिनि बिसि बिना रानि दैमारिया थांनाय दान मोननै सिगांनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम न'आव फैफिनाखै। संसार जाफुनाय समाव न'खर नागारनानै थांनायलाय गावनि आंगो फिसाय फैलाव दैमारिजों लोगोसे 10 बोसोर आरो 4 बोसोर बैसोनि सानै फिसाफोरा जिंगायाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो गथ'फोरनि इयुनखौ साननानै जेरावखि थाया मानो थाबैनो न'सिम फैफिननो खावलायहरदों फैलाव दैमारिया। लोगोसे सोरबाफोर बबेबा जायगाफोराव नुसनबायदोंब्ला 9864079578 700201428 मबाइल नम्बराव खोन्थाहरनो खावलायहरदों। नोंनि बिमाया गुबुनाव खारनानै दंहैयो। नों औ नांफिनगौ। मा बुंनो नागिरदों नों दा? मा खावलायनो लुगैयो बिमाखौ? जेराव खिथाया मामिया फैफिननांगौ। बेसेबां इयार्स जागोन? 10 9 बोसोर। बिमाया 5 बिमाखौ गोसोखाङो ना खाङा नोङो? खाङो। मा मुं? प्रेमिका दैमारि। बिमाया नोंजों माबाफोर रायज्लायहरदोंमोन गेजेराव? फनजों? रायज्लायहरदोंमोन। मा होनहरा बिलाय? स्कुलाव थांबाय था। स्कुलाव थांबाय था होनदों। नों फैफिनना होननानै सोंहराखै नों? सोंहरदों। मा होना ओमफ्राय? खोन्थाहराखै। दा बिमाखौ नोंनो नांफिनना फैफिनजानो लुगैना लुगैया नोङो? फैफिनजानो लुगैयो, नांफिनगौ। आंनि न'खरावथ' समयसाया आंनि मेसेजआ 13 थारिख सेप्तेम्बरनिफ्रायनो गैया। माने आङो जुननि 25 थारिखआव गुवाहाटियाव खामानि मावनो थांदोंमोन। ओमफ्राय गेजेराव खननैसो फैदों। ओमफ्राय बिनिफ्राय थांफिननानै आङो सेप्तेम्बर 10 थारिखआव न'आव सफैदों। ओमफ्राय बियो फिसाफोरखौबो थगायनानै आंखौबो थगायनानै माने बियो बाजाराव थांनो होननानै ओंखारनानै थांदों आरो। दा बिनिफ्राय बियो बबे जायगायाव दं बेखौ मिथिया, मा खामानि मावनानै थादों बेखौबो मिथिया, बबे जायगायाव दं बेखौ मिथिया। दा न'जों जेबो जगाजग गैया आरो। गेजेराव खनसे जगाजग जादोंमोन 10 दिननि उनाव, खिन्थु मोजां रायज्लायनाय जायाखै। बांसिन फिसाजोआसो रायज्लायनाय जादों। दा बिनि उननिफ्रायनो जेबो जगाजग गैया आरो। दा बेखायनो आं बुंदों बेहा गथ' सानै दं, माने अननानै फैफिनथों जाहाथे गथ'फोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै जेरावखि खामानि दामानि मावनानै थाया मानो आं बेखौ खावलायो आरो आंनि आंगोनि बिसि हिसाबै। आरो बेखौ आङो नागाराबो आरो आंनो नांगौ। जायनि खारनाव आङो आंगोनि बिसि जुलिया जोनोमाव खनसेल' जायो हिसाबै आंनो नांफिनगौ आरो। दा जेरावखि खामानि मावनानै थाया मानो अननानै फैफिन। नोंथांजों दावराव दावसिफोर बा न'खरनि माबाफोर जेंना जादोंमोन नामा? आंजोंथ' जेबो दावराव दावसि जायाखै। माने आं बाहेरायाव खामानि मावनानै फैदों हिसाबै आंजों जेबो दावराव दावसिबो जायाखै। मबाइलाव बिदिनो सानब्रै सानबासो सिगाङाव एसे फंनै फंथामसो नाटकुट जादोंमोन, खिन्थु जेबो बुलाय सोलाय जेबो दावराव दावसि जानाय जायाखै आरो। दा मा खारनाव थांदों आंबो बेखौ मिथिया, खिन्थु आं दुखुथिया न'खर हिसाबै थाखा फैसानि एखमबा खस्थ' जायो। दा बे आरो। माबाफोर सासपेक्ट दं? सासपेक्टआ आंनि मिथिनाय बायदियाव जेबो सासपेक्टखौ आङो सानाखै। आं बेजों 12 बोसोर 11 बोसोर रायजो जाबोनाय हिसाबै आं मिथिगौ। आरो बियो बेबायदि मानसिबो नङा होननानै आङो बुंनो हायो आरो दा। गावनि न'खरनि बिमा बिफाजों कन्टेक्ट दंना गैया? गावनि न'खरनि बिमा बिफाजोंथ' जों रायज्लायबाय। मोननैबो न'खरजों रायज्लायनायनि गेजेरजों दा गावस्रा बिदा दं, बिब' दं, ओमफ्राय बिमा बिफा दं, जाथि बंस' दङ। खिन्थु जोङो रायज्लायनायाव बिसोरबो मिथिनाय जायाखै होननानै दा बुंदों। दा दाखालि बिब'नाव थांनानै रायज्लायनायाव जोङो बिब'आ गुवाहाटियाव दङ होननानै मिथिदों होननानै दा बिब'आ बुंनाय जादों आरो दाखालि। बावैसो सप्तासेसो जाबाय खोमा जों थांनाया। दा बिब'जों
माबायदि कन्टेक्टआव दं आं बेखौ बुंनो हाया खिन्थु बिब'आ जों दाख्लै थांनाय समाव बियो गुवाहाटियाव खामानि मावनानै दङ होननानै बुंदों खिन्थु मेन स्पटखौ जेबो खोन्थायाखै होननानै बुंदों आरो बिब'आबो। पुलिसनोबो जोङो मिसिं रिपर्ट होनाय जाबाय माने आथिखालनि जुगा बहुद क्रिटिकेल जुग बे हिसाबै जोङो आजिखालिनि जुगाव मानसिखौ गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानायाव नों बहुद एक्सिडेन्ट जानांगौनि सम्भाबना थायो बेनिखायनो जोङो मिसिं रिपर्ट होनानै दोननाय जादों आरो थानायाव। ओमफ्राय जों सात्र संगठन हिसाबैबो जोङो बिसमुरि आन्सलिक एबसुजोंबो जों एसे इनफरमेसन होनाय जाबाय बेखिनि आरो। दा फैनांगौ गथ' गथाय दं गथ' गथायनि इयुननि खोथा दं जाया नङा जाबाय 12-11 बोसोरसो रायजो जानाया आंहा खिन्थु थाखा फैसानि खस्थ' दं दुखुथिया न'खर हिसाबै दा अब्लाबो गथ' गथाय आं बेखौ जेबो दुखु होआखै गावबो बिसास खालामबोदों आंबो बिसास खालामबोदों जों बहुद दंबाबो गैयाबाबो बहुद जोङो रेसपेक्ट होलायनायनि गेजेरजों सोलिबोदों। दा मा गोसोजों बा माबा खारनजों बेबायदि थांदों आं बेखौ बुजिनो मोनाखै आरो। दा जेरावखि थाया आं खावलायो आंनि आंगोनि बिसि हिसाबै माने अननानै फैफिन बायसान्सआव सोरबाफोर बबेबा जायगायाव खामानि मावनाय दामानि मावनाय बबेबा हटेल बा सोरनिबा न'आव थानाय बा दखान सखान बा कम्पानि सम्पानियाव सोरबा नुदोंब्ला अननानै मबाइल नाम्बार होगोन बेहाय खोन्थाहर आरो। नामा आंनि नामा फैलाव दैमारि गामिया सामखागुरि पस्ट अफिस बिसमुरि आंनि आंगो बिसिनि मुङा जाहैबाय बिनारानि दैमारि ओमफ्राय बिफानि मुङा बिस्ति बर' गामिया बेनो सामखागुरि ओमफ्राय बिसमुरि पस्ट आरो। थांनाय समाव मा समाव थाङामोन बियो थांनाय फुंनि 8थासो जाबायमोन खोमा 8था साराय 8था बेबायदि आरो हाथायाव थांनो होननानै बियो गथ'फोरखौबो थगायलांदों आंखौबो थगायलांदों आरो दा बे दिननिफ्रायनो बियो न'आव फैफिननाय जायाखै। थाखा फैसाखौ आङो बांद्राय बुंजोबनो हाला आंबो एसे होनाय दंमोन ओमफ्राय गावनावबो माबा फानलुनाय दंमोन खोमा मथा मथि बेनाव 8-9 हाजारसो फैसा दंमोन खोमा आंनि आइडियायाव आरो खिन्थु पारफेक्टलि बेसेबां आखायाव दंमोन आं बेखौ बुंजोबनो हाया बुंनो हाला। सोरबाफोर लेंलांदों नामा बेबायदि सानो नामा? लेंलांनायाथ' मा होननानै बुजिनो बावनो आं जेबो बुंनो रोंला। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।